गासैखौबो बरायफिनबाय दिनैनि नैबे गोदान सोलोंथायारि नायथुनाव दिनैनि बे नायथुनाव जोङो जाय आयदाखौ सावरायनो लादों बे आयदायानो जाबाय इंराजि रावखान्थिनि नेरेशनाव प्रनाउनफोरनि सोलायनाय खान्थि। फैदो अब्ला जोङो थाखोखौ जागायदों। नेरेशनालाय मा बेनि बाहागोफोरा मोनबेसे रोखोमनि बेनि बागै जोङो बेनि आगोलनि मोनथाम नायथुनाव जों सावरायबाय। जुदि फरायसाफोरा दासिमबो बे भिडिअफोरखौ नायाखै अब्ला जोंनि प्लेलिस्टआव थांनानै बेखौ नायहैग्रोनो हायो। दानिया फैफिनदो, जों आगोलनो सावरायबाय जे नेरेशना मोननै रोखोमनि स्पीच थायो, मोनसेया डाइरेक्ट स्पीच, गुबुन मोनसेया इनडाइरेक्ट स्पीच। डाइरेक्ट स्पीचखौ जोङो डाइरेक्ट नेरेशन होननानैबो बुङो आरो इनडाइरेक्ट स्पीचखौ जोङो इनडाइरेक्ट नेरेशन होननानैबो बुङो। जेब्ला जों डाइरेक्ट स्पीचनिफ्राय इनडाइरेक्ट स्पीचसिम बाथ्राखौ सोलायो अब्ला रिपर्टेड स्पीचआव थानाय प्रनाउनफोरखौ इनडाइरेक्ट नेरेशनाव सोलायनो गोनां जायो। दा बेयो माबोरैहाय सोलायो दिनैनि नैबे थाखोआव जोङो सावरायगोन, नाथाय बेनि आगोल जोङो मोनथिना लाग्रोगोन प्रनाउनफोरा मा आरो बे बबेयाव थायो। प्रनाउनफोरा जाबाय नाउननि जायगायाव बाहायजानाय इंराजि सोदोबफोर। मा बुंखो? प्रनाउनफोरा जाबाय नाउननि जायगायाव बाहायजानाय खायसे सोदोबफोर, जेरैबायदि आइ, वी, इउ, हि, शी, इट, दे बायदिसिना। प्रनाउनफोरखौ इंराजियाव जोङो मोनथाम थाखोआव राननाय जादों। मोनसेया जाबाय फार्स्ट पर्सन प्रनाउन, सेकेन्ड पर्सन प्रनाउन आरो थार्ड पर्सन प्रनाउन। फार्स्ट पर्सन प्रनाउन आइ आरो वीखौ फार्स्ट पर्सन प्रनाउन होननानै जों बुंनाय जायो। सेकेन्ड पर्सन प्रनाउन इउखौ सेकेन्ड पर्सन प्रनाउन होननानै बुङो। थार्ड पर्सन प्रनाउन हि, शी, इट आरो दे बे गासैबो थार्ड पर्सन प्रनाउनाव गोग्लैजोबो। नै बेफोर प्रनाउनफोरनि अनगायैबो बिसोरनि फेमिलि जेरै मी, माइ, माइन, माइ सेल्फ, आस, आवर, आवर्स, आवर सेल्फ, इउनि नैबे फेमिलिफोर, हिनि फेमिलिफोर, शीनि फेमिलि, इटनि फेमिलि आरो देनि फेमिलि बेफोरखौबो जोङो प्रनाउन होननानै हमनानै लानाय जायो। दानिया नैबे फार्स्ट पर्सन प्रनाउनखौ जोङो बेनि उनावहाय से नम्बर प्रनाउन होननानै हमनानै लागोन। बेनि उनाव नैबे सेकेन्ड पर्सन प्रनाउनखौ जोङो 2 नम्बर प्रनाउन होननानै हमगोन आरो थार्ड पर्सन प्रनाउनखौ जोङो 3 होननानै बेनि उनावहाय जों बेखौ हमनानै लागोन। प्रनाउननि बागै जों मोन्थिनायलाय दानिया फैदो डाइरेक्टनिफ्राय इनडाइरेक्ट स्पीचसिम जेब्ला सोलायनाय समाव प्रनाउनफोरा माबोरै सोलायो बेनि बागै जों मोन्थिना लानि। नाथाय बेनि आगोल आं मोनसे खोथाखौबो नोंसोरनो फोरमायबावनो नागिरो। बेवहाय आं मोनसे डाइरेक्ट स्पीचनि बिदिन्थि लादों। बिदिन्थिया जाबाय हि सेइज टु मी, कमा, quotation mark, I am a student। अके, दानिया नाय नेरेशनाव नैबेखिनि बाहागोखौ जोङो रिपर्टिं क्लज होननानै बुङो। नेरेशनाव नैबे जागायनायनिफ्राय नै कमासिम बेखिनि बाहागोखौ रिपर्टिं क्लज होननानै बुङो। आरो बे रिपर्टिं क्लजआव नै गिबियाव थानाय नैबेखौ जोङो साबजेक्ट होननानै बुङो। बेयो साबजेक्ट। बेनि अनगायैबो नैबेयाव थानाय जोबथारनायाव नै भार्बनि उनाव जायखिजाया जोंनिया प्रनाउन थायोब्ला बेखौ जों अबजेक्ट होननानै बुंगोन। दा बेखौ जों गोसोआव लाखिनो नांगोन, मानोना दसे समनि उनाव बेफोरो जोंनिया बाहायजाजोबगोन। खनसे बुंबोदो, रिपर्टिं क्लजआव जोंनिया साबजेक्ट थायो, गिबिथारनिया साबजेक्ट जायो आरो नैबेवहाय भार्बनि उननिया जेब्लाबो अबजेक्ट जायो। जुदि प्रनाउन थायोब्ला बा नाउन थायोब्लाबो बेयाव अबजेक्ट जायो। अके, दानिया नैबे बाहागोखौ नाय, quotation मार्कआव थानाय बाहागोखिनिखौ जोङो रिपर्टेड स्पीच होननानै बुङो। बे रिपर्टेड स्पीचआवबो जोंनिया मोनसे जोङो साबजेक्ट नुनो मोनदों बेवहाय, आरो बे साबजेक्टआ जेबो नङा, मोनसे प्रनाउन आइ। थिग दङ। बेनि अनगायैबो जोङो रिपर्टेड स्पीचनि सिङावहाय नैबे प्रनाउननि फेमिलिफोरखौ नुनो मोननोबो हायो। अके, अब्ला दानिया फैदो जों मोन्थिना लानोसै डाइरेक्ट नेरेशननिफ्राय इनडाइरेक्टसिम जेब्ला सोलायो प्रनाउनफोरा आसलते माबायदि सोलायो। 1 नम्बराव लिरबाय आङो, जुदि रिपर्टेड स्पीचआ सोरखौ बुंदोंमोन? नैबे quotation मार्कनि सिङाव थानाय बेखौ बुंदोंमोन। अके, रिपर्टेड स्पीचआव जुदि जोंनिया प्रनाउना आइ नङाब्ला वी थायो, नाय बेवहाय मा दोङो? बेवहाय आइ दोङो, अब्ला नैबेखौनो बुंनाय जादों। रिपर्टेड स्पीचनि नैबे बेवहाय प्रनाउना जुदि आइ नङाब्ला वी थायो अब्लानिया बे आइ बा वीआ मा जायो? नैबे रिपर्टिं क्लजआव थानाय नै साबजेक्टनि बायदिहाय सोलायो। दा बेवहाय बिदिन्थियाव जोंनिया नैबे रिपर्टिं क्लजआव जोंनिया साबजेक्टआ हि, दैट मिन्स थार्ड पर्सन प्रनाउन दोङो। तो अब्ला नैबेयो जोंनिया आइआ हिनि बादिसो बियो सोलायहैगोन। अके, नैथियाव 2 नम्बर, जुदि जोंनिया रिपर्टेड स्पीचआव नैबे quotation मार्कनि सिङाव थानाय नैबे प्रनाउना जुदि इउ जायो, माने सेकेन्ड पर्सन जायो, अब्लानिया बेयो रिपर्टिं क्लजआव थानाय नैबे अबजेक्ट, बेखौ अबजेक्ट बुंदोंमोन, बे अबजेक्ट बादिसो बियो सोलायलांगोन। अके, बेनि उनाव जुदि रिपर्टेड स्पीचआव नैबेवहाय जुदि हि, शी, इट आरो दे बे मोनब्रैनि जायखिजाया मोनसे थायोब्ला बा बेनि अनगायैबो जों खायसे नाउनफोर थायोब्ला अब्लानिया बेयो माब्लाबो इनडाइरेक्ट नेरेशनाव सोलायनाय नङा। अके, दा बेखौनो जोङो सुंद'यै मोनसे रुलजों जों बेखौ गोसोआव लाखिगोन। बे रुलानो जाहैबाय सान रुल। सान रुला जाबाय एबायदिहाय, फार्स्ट पर्सन प्रनाउन थायोब्ला बेयो साबजेक्टनि बादि सोलायलांगोन, सेकेन्ड पर्सन प्रनाउन थायोब्ला बे अबजेक्टनि बादि सोलायलांगोन,
third person pronoun फोर थायोब्ला बेयो सोलायनाय जानाय नङा बेखायनो बेखौ no change होननानै बुंदों अब्ला नायदो s गिबि s माने s for subject आरो नैथि o for object आरो थामथि n for no change ओके खनसे बुंबोदो फर्स्ट पर्सना जुदि रिपोर्टेड स्पीचआव थायोब्ला अब्ला नैबे रिपोर्टिं क्लोजआव थानाय सब्जेक्टनि बादियै बेयो सोलायलांगोन रिपोर्टेड स्पीचआव जुदि सेकेन्ड पर्सन pronoun थायोब्ला बे नै रिपोर्टिं क्लोजनि नै ऑब्जेक्ट बादियै सोलायलांगोन आरो जुदि रिपोर्टेड स्पीचआव जुदि नैबेवहाय थर्ड पर्सन pronoun फोर थायो अब्ला बेयो माब्लाबाबो सोलाया बेखौनो बुङो जोङो no change ओके अब्ला जों बुजि मोनबाय सानरुला मा दानिया जोङो खायसे बिदिन्थिफोरजों बेखौ मोजांसिनै बुजिनो नाजागोन अब्ला नायदो आं खायसे बिदिन्थिफोर लादों दानिया जों बुजिना लानि से नम्बर he said comma inverted comma I am a student मोजां नायब्ला नुनो मोनगोन नैबे रिपोर्टेड स्पीचआव थानाय pronounआ I दङ I माने फर्स्ट पर्सन pronounआ सब्जेक्टनि बायदियै सोलायो बेखायनो Iआ नैबे रिपोर्टिं क्लोजआव थानाय सब्जेक्टनि बायदियै बेयो सोलायलांगोन दा बेखौनो लिरबा जाहैगोन he said that दा बेखायनो बेनि आन्सारा जागोन he said that नै Iआ he सिम सोलायलांबाय Iआ नैबेयाव थानाय थर्ड पर्सन सिम बे सोलायनानै he जाहैबाय he was a student नै नम्बराव नायदो I said quotation मार्कनि सिङाव I am a student जों दानिया नुनो मोनदों बेवहाय बो pronounआ I दङ I माने फर्स्ट पर्सन दङ दा Iआ जेब्लाबो जोंनिया फर्स्ट पर्सना जेब्लाबो नैबेयाव थानाय सब्जेक्टनि बायदि सोलायलाङो बे रिपोर्टिं क्लोजआव थानाय सब्जेक्ट बायदि सोलायलाङो दा सब्जेक्टआ सोर दङ बेवहायबो I दङ बेखायनो बेखौ लिरोब्ला बेबायदि जागोन I said that नैबे आया नैबेयाव थानाय सब्जेक्ट बादि सोलायगोन नाथाय बेयाव आयानो दङ बेखायनो मोननैबो एखे बेखायनो आया आयैनो थाफिनगोन बा जाफिनगोन बेखायनो I was a student थामथियाव नाय you said comma I am a student दा बेवहाय नुनो मोनदों बेवहायबो जोंनिया I थामहिनबा फर्स्ट पर्सन pronoun दङ दा बे फर्स्ट पर्सन pronounआ जोंनिया नैबेयाव थानाय सब्जेक्टनि बादि सोलायगोन सब्जेक्टआव सोर दङ बेवहाय you दङ बेखायनो आया बेवहाय आसलते you जाफैगोन दाना जों लिरफिननोसै you said that नै आया मा जायखौ जोंना you जाहैबाय नैबे आया नैबायदियै सोलायबाय बेयावथ' you दङ बेखायनो बेयो you जाफैबाय you देन नैबे सोलायनानै were a student जाहैबाय ब्रै नम्बर she said I am a student बेवहायबो जोंना I दङ I जुदि थायोब्ला फर्स्ट पर्सना जेब्लाबो नैबेयाव रिपोर्टिं क्लोजनि सब्जेक्ट बादि सोलायो रिपोर्टिं क्लोजनि सब्जेक्टआव she दङ बेखायनो आया जोंना थर्ड पर्सन she जाहैगोन स' लिरगोन जोङो she नायदो she said that नै आया she जाहैबाय आया नैबे सब्जेक्टसिम सोलायनानै she जाहैबाय was a student नेक्स्ट they said याव नुनो मोनदों जोंनिया रिपोर्टेड क्लोजआव we थामहिनबा weआबो जोंनिया मायाव गोग्लैयो फर्स्ट पर्सन pronounआव गोग्लैयो अब्ला बेयो जोंनिया oneआ जेब्लाबो सब्जेक्ट बादि सोलायो रिपोर्टिं क्लोजनि सब्जेक्ट बादि सोलायो थ' बेखायनो जों लिरनोसै they said that बेखिनियाथ' लिरबायानो बेनि उनाव weआ मा जागोन जोंना नैबेनि याव मा दङ जोंना थर्ड पर्सन प्लुरेल दङ ना अब्ला weआ याव सोलायलाङोब्ला we जोंहा मा जागोन बिसोर जाहैगोन थर्ड पर्सननि प्लुरेल they जागोन they were student जोबथारनायाव नायदो राजन said we will go to Guwahati बेवहाय मा दङ we दङ weआ जोंनिया फर्स्ट पर्सनाव गोग्लैयो फर्स्ट पर्सना सब्जेक्ट बादिहाय सोलायो अब्ला weआ नैबेयाव थानाय सब्जेक्ट बादि सोलायलाङो दानिया सब्जेक्टआ सोर दङ याव राजन दङ राजनखौ जों जेब्लाबो थर्ड पर्सन सिंगुलार नाम्बार हमो बेखायनो एबायदि जागोन बेयो राजन said that नै weआ जुदि थर्ड पर्सनाव सोलायलांनो गोनांब्ला मा जाहैगोन आइदार he जागोन नङाब्ला she जानाय नङाब्ला they जानाय नाथाय जों नुनो मोनदों नैबा प्लुरेल दङ नालाय बेखायनो थर्ड पर्सन सिंगुलार नाम्बार जायालासेनो थर्ड पर्सन बेयो प्लुरेल नाम्बार they जाहैगोन स' weआ they जाहैबाय they would go to Guwahati अब्ला बे जाहैबाय जोंना फर्स्ट पर्सन pronounनि बिदिन्थिफोर दानिया जों सेकेन्ड पर्सन pronounनि बिदिन्थिफोर लागोन गिबि बिदिन्थि लाबाय I say to my sister you should be careful मोजां नायब्ला नुनो मोनगोन बेवहाय my sisterआ रिपोर्टिं क्लोजनि बेयो ऑब्जेक्ट आरो नैबे जोंना सब्जेक्ट आरो नैबे रिपोर्टेड स्पीचआव थानाय pronounआ जाहैबाय you माने जोंनिया बेयो सेकेन्ड पर्सन pronoun you सेकेन्ड पर्सना जेब्लाबो ऑब्जेक्टनि बादि सोलायो बेखायनो youआ नैबेयाव थानाय ऑब्जेक्टनि बादिसो सोलायलांगोन बेखायनो बेनि आन्सारा जागोन I say to a told सोलायलांबाय ऑब्जेक्ट दङ my sister then that नायदो youआ नैबे my sisterआ जाबाय थर्ड पर्सन सिंगुलार नाम्बार बेखायनो बेयो जेथे हिन्जावसा बेखायनो she आव सोलायलांदों she then should be careful बेथ' सोलाया दानिया नेक्स्ट he say to me बेयाव नुनो मोनदों ऑब्जेक्टआ सोर दङ me दङ बेयाव सब्जेक्टआ he दङ आरो नैबे रिपोर्टेड क्लोजआव जोंनिया सोर दङ pronounआ you दङ youआ सेकेन्ड पर्सन जानायलाय बेयो ऑब्जेक्ट बादिहाय सोलायो बेखायनो youआ नैबेयाव थानाय ऑब्जेक्ट बादिहाय सोलायगोन बेखायनो बेनि आन्सारा जाहैगोन he say to खौ told आव सोलायबाय he told me बे ऑब्जेक्ट me
that नै इउआ नैयाव जिहेतु जोंना first person दङ बेखायनो इउआ बेवहाय first person subject I जाफैबाय I was a liar then the next one नायदो I say to her बे ऑब्जेक्टआ सोर दङ third person singular number female दङ नङा जानो मोनबाय you are my sister बेवहाय थानाय pronounआ जाबाय you इउआ जेब्लाबो ऑब्जेक्ट बादि सोलायो थामहिनबा नैबे इउआ नैयाव थानाय ऑब्जेक्ट बादि सोलायगोन त बेखायनो बेनि आन्सारा जागोन I told her say to her told जालांबाय बे ऑब्जेक्ट her दङ her लिरबाय that then इउआ याव हार दङमोन नालाय बेखायनो नै इउआ हारनि साबजेक्टआ she बेखायनो she was दानिया नैबे मोनसे नायदो माइआ जाबाय first personआ जेब्लाबो साबजेक्ट बादि सोलायो याव साबजेक्टआ सोर दङ I दङ बेखायनो I आरो माइ मोनसे फेमिलिनि जायो बेखायनो बे सोलाया my sister इनो थाफिनबाय दानिया जोबथारनायाव नायदो the teacher say to us बे ऑब्जेक्टआ दङ जोंनिया as दङ आरो बेवहाय थानाय pronounआ you दङ नायदो you are smart अब्ला you नालाय बे second person pronoun बेयो जोंना ऑब्जेक्ट बादि सोलायगोन बेखायनो ऑब्जेक्टआ as दङ माने first person आसा first person we नि मा बे मोनसे फेमिली मेम्बर मोन बे बेखायनो इउआ बे first personआव सोलायगोन बेखायनो बेनि आन्सारा जागोन the teacher say to her told आव सोलायलांबाय बेयाव as खौ लिरफिनबाय जों then that नै इउआ first person as नि साबजेक्ट जानो गोनांब्ला we जानांगोन as नि साबजेक्टआ we no we then were smart अब्ला बेनोमोन जोंना second person नि खायसे बिदिन्थिफोर दानिया जोबनायाव जोङो third person नि खायसे बिदिन्थिफोर जों लागोन बेवहाय आङो मोनथाम बिदिन्थि लाबाय से नम्बर the teacher said quotation mark it is raining मोजां नायब्ला जों नुनो मोनगोन नैबे रिपोर्टेड स्पीचआव थानाय pronounआ it माने third person pronoun फोरा माब्लाबो सोलाया बेखायनो बेनि आन्सारा बेबायदिहाय जागोन the teacher said that नैबेनि जायगायाव that लिरबाय आरो नैबे itआ itयैनो थाफिनबाय बेनि टेन्सआ सोलायलांबाय so it was raining बेवहाय itआ सोलायासै बेबायदिनो जों नैथियाव नायदो नैथियाव लादों she said to me quotation mark नि सिङाव they are students मोजां नायब्ला नुनो मोनगोन नैबे डेआ जाबाय नैबे रिपोर्टेड स्पीचनि साबजेक्ट आरो बे साबजेक्टआ मोनसे pronoun बे pronounआ जाबाय डेआबो जोंना थर्ड पर्सन pronounआव गोग्लैयो बेखायनो बेयो माब्लाबो सोलायनाय नङा इनडाइरेक्ट नेरेशनआव बेखायनो बेनि आन्सारा जागोन she told me बेवहाय say to her told जाबाय आरो मी दङ मीखौ लिरफिनबाय जों ऑब्जेक्टखौ that they were students बेवहाय नायनाला नै डेआ डेनो थाफिनबाय मानोना थर्ड पर्सन जानायलाय थर्ड पर्सना माब्लाबो साबजेक्ट बा ऑब्जेक्टनि बादियै बेयो सोलाया बेयो माब्लाबो सोलाया जेरै दङ ओरैनो थाफिनो दानिया थामथि बिदिन्थिखौ नायदो you say to me quotation markनि सिङाव where is she मोजां नायब्ला नुनो मोनगोन बेवहाय थानाय साबजेक्टआ जाबाय she आरो नैबे sheआ जाबाय थर्ड पर्सन pronounफोरा माब्लाबो बे सोलाया बेखायनो बेनि नेरेशनआ ओरैबायदिहाय जागोन you ask me नैबेयाव say to दङ नाथाय नैबे जोंना क्वेश्चन खालामग्रा मोनसे सेन्टेन्स जानायलाय बेवहाय जोङो say to खौ ask होननानै लिरदों बेखायनो जादों you asked me बेनिफ्राय where she was नायना लादो नै sheआ मा बेयो माब्लाबो सोलायाखै दा बेवहाय जोङो बुजि मोनबाय जे सान रुलनि जोहै जोङो pronounफोरा माबायदि सोलायो बेखौ जोबोद गोरलैयैनो जों मावफुंनो हायो बेखायनो आं फरायसाफोरखौ खावलायगोन जे सान रुलखौ गोसोआव लाखि बेनि उनावहाय जोङो माखासे आयदाफोर लानानै फैबावगोन उननि भिडिअ लोगो मोनगोननि मिजिंजों दिनै एसेबां फोजोबनाय जाबाय गोजोन्थों